नै दिनै जोङो थास' खानो फैदोंलै थास' मा जागा इयो मा जागामोनलै पानि खायथि ओइना लामाया मेन लामायैनो आरो ओमफ्राय दा लोगोफोरदो जोङो बारा गैया साथाम मानसि दोङो जोंदो थास' खाबाय दोङो मेला जागाया मोजांथार दैमा दोङो ओइ मोजांथार मेला दिनै थास' खानो होननानै फैदो दैमाफोराव पानि खायथि बारनानै मोनो मजा नै थास' बेले खाबाय दों आरो इयाव थास' जायोना जाया नोंसोरलाय जों जायो हलि नाय जोंनि माबायदि खाबाय नै मेला नायबाय था नै थास' खानायखौ मेला खाबाय थायो जोङो माबायदि नै थास' सिंनिफ्रायनो गुना फैबायलै मालानो सोरिका मा जागोनलै हिनजावफोरनिसो खामानि जों हौवाफोरा मा मावनांगौलै फैलाय माबायदिलै उपाय गैया हिनजाव गैयाना दा बालन्दादो उपाय गैया हिनजाव गैया नालाय आरो मावनो गोनां जायो सब बुस्थुखौनो मा खालामनो भाई बा मजा बापावो आया हिनजाव गैयालै थास' खानोबो नङाबाथ' टेनसनानो गैयामोन हिनजाव थानायबा दा गैयानो ना ओइ नै खिजा माला मेला दोङो बेखिनियाव मेला दोङो नै थास' खानाय बेरायनो फैदोंमोनलै दैमाफोराव मा खालामनो आरो थास' गुरनानै खानो लुगैबाय खाबाय जों र' थास'खौ दा ना गोरानदो जाहैनांगोन ना गोरानदो मा खालामनो भाई